खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया सरस्वती फुजायाव फैनाय सानै फरायसाफ्रा गारिनि जाब्रबथायाव जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों धुबरी जिल्लानि गौरीपुरनि लामायाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे लामायाव लाखिनानै थानाय ट्राक गारियाव फरायसाफोर गाखोनाय गारिया सौदावनानै गंसे बाइकआव सौदावगंनायाव सानै फरायसाफ्रा जायगायावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गारियाव गासै 7 जन फरायसाफोर गाखोदोंमोन होनना मिथिनो मोनदों। गुबुन 7 जन फरायसाफ्रा जोबोद गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोनदों। बे जाथायाव जिउ गोमाजानाय सानै फरायसाफोरनि मुंखौ निर्माली राय 16 बोसोर बैसोनि आरो शिबांगी राय 14 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। गोब्राब जखम जानाय फरायसाफोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया आसामनि गिबि मन्थ्रि माना गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 74थि सुबुं खुंथाइ सान फालिनायनि दिनाव माखासे गोनांथार बाथ्रा फोसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला माना गेदेर गिबि मन्थ्रिया फोरमायदों दि रान्दि पेन्सना एबाराव 300 रांनि जायगायाव बारायनानै 1250 रां जासिगोन होनना फोसावदों। बिथाङा फोरमायबावदों दि गोदानै अरुण'दयनि थिसनथाइ हिसाबै नैथि खोन्दोनि अरुण'दयनि सुबिदा मोनगिरिफोर हिसाबै 8 लाख आइजोफ्रा सुबिदाखौ मोनगोन होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि गिबि खोन्दोनि अरुण'दयनि सुबिदा मोनग्राफ्रा गासै 19 लाखमोन होनना मिथिनो मोनदों। बेनिखायनो दा मोननैजों दाजाबना 27 लाख सुबुंफ्रा अरुण'दय स्किमनि खाबुखौ लानो हासिगोन होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथानि गुबुन मोनसे गोनांथार दफा मैखोम बर'फोर थानाय गामिखौ बिटिआरआव सोसननायनि दफाया मोगथाङाव महर मोनबाय। मैया हादरनि जारिमिनारि 74थि सुबुंखुंथाइ सान फालिथायनि समावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोन 43 रेभिनिउ गामि आरो मोन 17 फरेस्ट भिलेजफोरखौ बिटिआरआव सोसननो फोसावना होबाय। मख'नो गोनांदि बे गोजोनथाव खौरांखौ लानानै मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया गिबि मन्थ्रि माना गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि नखर मन्थ्रि अमित शाहनिसिम साबायखर बावहरदों। बे जारिमिनारि थांखि फोसावनायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'निसिमबो बिथां रन्जित बसुमतारिया साबायखर बावहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। फिन खेबसेबाव बर'फोरनि थाखाय रंजानाय दिन। मख'नो गोनांदि 2006 मायथाइनि हाग्रा हा मोनथाय आयेननि गेजेरजों हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआर गोरोबथानि दफा बायदि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामाव गासै 1587 नखरनो हानि फाट्टाखौ राननानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि